हेलो जाग्रा लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे ब्लगाव फिन बरायनाय जाहरबाय बोरमा सिखाव बादि नुयो जाम्बा बिदि मास्क गाननाङा ना कर'नाखौ गिदों नोङो बाबु एन्ड थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ जों मायाव थांदोंमोन नांथाबाय दै ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा हेलौ नैबे जोंना निउ मेम्बार हाबबानो सासे गोमायो जोंना बेखिनियानो आयु Te llamo para que vayas a recoger las paelleras. गाइस जों गरम बय होननाय मोनसे जायगा मोनफैबाय नैबे दैमाखौ पुथिमारि दैमा होनो बेयो मा होनो ब्रह्मपुत्रजों माबायोदां जइन जाहैयो बे दैमाया आं उनजाय देखायनि खनसे नाय गाइस बुंनो थाङोबा मिनि मा होनो सरायघाट दालाङानो बे दैमाखौ पुथिमारि होनो बेयाव लिरनाय दङ बैयाव ओइ सिगाङाव लिरनाय दङ मोनसिगोन ससेल'सै जोंना हाज' हे बाच्चा लोग এইখিনি কি কয় জায়গা এইখিনি জায়গা কি বৰম বই ন ঠিকই আছে হা 3 নম্বৰ মনকুছি এইটো ওপৰত উঠব পাৰে নাই পাৰি ন কোনফালে ৰাস্তা কোনফালে সাইকেল লৈ যাব পাৰিম পাৰি ন বাইকো লৈ যায় ন দাঙি লৈ যাব লাগিব বাইক লৈ নাযায় गाखो जाबा मोजां भिउ मोनगौमोन मोनसे गाइस बै हाजो सायाव गाखोनो सानदोंमोन खिन्थु साइकेल लांनो हागोन हाया बेसो दा माबायावबो थांदों मा होनो पुवामक्कायाव बेनि भिउआबो बिराद मोजां देखायगोन आं नोंसोरनो बे जायगानिफ्राय थांथ'नोसै एसे रेस्ट लादोंमोन साइकेलबो एसे हामबाय नैना ब्रेकआ एसे माबादोंमोन ए नमा जाग्रा लोगोफोर फाइनेलि हाज' हयग्रीब मन्दिरनि बे फार्स्ट गेटखौ मोनबाय बिराद मेंबाय गाइस बिराद मेंबाय उनजाय सानै थाबोलायबाय रेस्ट लाथ'बाय जोंना फैनानै हाबहैनोसै दिनैबो एसे बोर लानोसै गाइस खोनायाखै गारिया चलो थाबोलायदोंमोन मेंना नेबाय ओमफ्राय गेटआ नैयाव मोनसे ओमफ्राय ओरैजाय मोनसे दङ आरो बानायना दोनदो ओमफ्राय नै ओरैजाय टार्निं मोनसे लाबावनांगौ होमबानो हयग्रीब मन्दिर डेस्टिनेसनखौ मोनसिगोन जों हे नमा जाग्रा लोगोफोर फाइनेलि 48 किल'मिटार सालायनानै लकेसनाव मोनफैबाय गेटआ ओरैजाय साइकेल कार पार्किं बाट जोंनि थाखाय साइकेल पार्किं Tengah lok mari deng. Oke. नमा जाग्रा लोगोफोर जों साइकेलखौ पार्किंआव दोननानै ओरैजाय फैबाय ओमफ्राय ओरैजाय फैयोबा नोंसोर नुनो मोनगोन राइट साइडबो दखान थासोयो ओमफ्राय लेफ्ट साइडबो दखान नुनो मोनगोन नोंसोर ओमफ्राय गाइस बेयाव माने सेन्देल जुथा ओरै लांनो होआ आरो सायाव सोनो होआ थ' बेयाव गालांनांगो ओमफ्राय मन्दिरा बै सायाव आरोना ओमफ्राय हाखर खरसे दङ बेयाव आथिं आखाइ सुनानै थांनांगौ जों हाखरखौ देखायगासिनो बिराद गिदिर ना खासियाव दंलाबायसोयो गाइस बेयाव खासियाव ना बिराद गिदिर दं एन्ड बेयाव आदार होबालायनो बोर मोनो बेखायनो बे दानाखौ 20 थाखानि हरफायो नैबे बुरिया बिराद थैदो मुलि होदोंमोन नामा कछुआ बोलते गाइस कछुआ बोलते कछुआ माने फैबाय माने बोरायथारनि बे कुटु
Samba. Tangisiku konsep. Ayo. Ini tinggal lek. Ini tinggal nang. Kaya makanan ini tinggal lek. Guys, bapak. Oi, bapak. Ya. And finally guys, ini kelapa ini maiba maibi mama michiang. Unang kena pressing kini. Hamni sih. Unjai naibay ta guys, unjai dekenya. Birat goजौ, birat goजौ. Ini. Oi. Unjai naik. Guys, gaskebay. Hayagriva. Kaman dua nih. Arboy. Mingli masuk. Hago. Kakaknya bisa menilai ini sih. Mana ke? Peta. kunci deh, nih. Sini kerja, en saja kerja. Mana keren? Sini, mana lagi? Yang safety जरूरी है mask sanitize खालामनांगोन guys. Oke. Habis बेसेबा खस्थ' खालामनानै मोनफैबाय जों डेस्टिनेशनाव. बेनो nih ओरैजाय गाखोनो हागोन ना? बिराद गोजौआव दं मन्दिरा. गाखोबाय आं मोनाबाबो. फुजाखौ नैयाव होनि गाइस, नायबाय था. Cek montro mari, ayo kumsi, cek montro mari जाबाय. बोर मोनगोना मोना मिथिला. गोसो गोथारै खुलुमबाय. नियाव जों माला लानायखौ बेयाव होनांगोन हाबैनि. खोमसि जागोन बायदि. खोमसियानो ना? Sorry अमा जाग्रा लोगोफोर, माने सिङाव केमेरा खालामनो होआ, भिडिअ ओरै फट' लानो होआ आरोना. बेखायनो सिंनि खुलुमनायखौ देखायनो हादिया. लोगो सासेया रायजालायदों आंना, माने बियो फट' दिखांदोंमोन सिङाव. स' बेयाव फैबा मोनसेल' नोंसोरो भुल खालामनाङा जे सिङाव हाबनानै फट' दिखांलाबायनाङा. Mana sagar itu? Hey Burma. Hello. Hello.
गाइस बेखिनियानोमोन हयग्रीब मन्दिरा मोजां बिराद मोजां एन्ड बाय बाय हयग्रीब मन्दिर एन्ड अमा जाग्रा लोगोफोर नोंथांमोनखौ लोगो मोनलायसिगोन पार्ट 2 आव टिल देन बाय बाय